क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनियाया माहारिनि सुबुं। एमपि नबकुमार सरनियानि मोनसे गोदान खैफोद। एमपि नबकुमार सरनियानि हारि सिनायथि बिलाइ आनजाद नायनायनि थाखाय बिथोन होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। हादोरसा खोलोबनि सुकुटिनि कमिटिखौ आनजाद खालामनो बिथोन होदों गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया। लकसभा बिसायख'थिनि एफिडेभिटआव जमा होदोंमोन एसटि फोरमानलाइ होदोंमोन नबकुमार सरनियाया। दायो सुकुटिनि कमिटिखौ दान मोननैनि गेजेरजों आनजाद खालामनानै गासैबो फोरमानलाइखौ जमा होनो खावलायदों गुवाहाटीनि गोजौ बिजिरसालिया। नबकुमार सरनियानि एसटि फोरमान बिलाइ नंखाय होननानै अजद सिखारदों आरो गोजौ बिजिरसालि गसर होदों बारग' खाजोना बेंखन मावख'गिरि जनकलाल बसुमतारिया। 3 बोसोरनिफ्रायनो जेबो गोथौथि होआखैमोन सुकुटिनि कमिटिया। दायो बे 3 बोसोरनिफ्राय गोग्लैनानै थानाय केसखौ आखायाव लानानै गोख्रों खामानि मावदों गुवाहाटी एडभकेट बिमल मोसाहारिया। बेखौ लानानै दिनै खौरां मेलनि गेजेरजों गोजोन फोरमायदों। 2 दाननि गेजेराव बर' एबा ट्राइबेल हारिनि थाखाय गोजोनथाव होननानै फोरमायदों एडभकेट ट्रलजित गयारी बिथाङा। आच्चा खुलुमगोरबाय। आं गिबियावनो आंनिसिम खौरांगिरि मेलखौ आं हांख्रायहरनाय जादों। लोगोसे जोंनि गेजेराव सफैनो हादों आर'नाइ रादाब, एसएम निउज, आरके लाइभ आरो बड'सा। आङो बर' रायजोनि थाखाय मोनसे मोजां खौरां हरनो नागिरदों। जुदिअ बियो दिनैनि दिनाव बियो मोनसे एसेबां माबा नङाब्लाबो बियो 2019आव जोंहा सासे हाइकर्टआव अनारेबल हाइकर्टआव मिस्टार जनकलाल बसुमतारी रिटायार्ड IRS अफिसार बिथाङा मोनसे केस खालामदोंमोन, चेलेन्ज खालामदोंमोन जे हिरा सरनियानि कास्ट सार्टिफिकेटआ बर' कसारि सरनिया कसारि फेक अर दा रियेल बिनि सायाव आरो दा दिनै फैयै फैयै 2019निफ्राय बोसोरथाम बोसोरब्रै आगान सुरबाय। बिथांनि टार्मा फैयै फैयै जोबफैनायासोनो। दा बिनि गेजेराव थेवब्लाबो मोजां खौरां होननानै बुंनांगोन। मानो होनबा जिहेतु दाख्लै मोनसे हाइकर्टआ मोनसे राय होबाय जे बिथांनि केसखौ मास मोननैनि गेजेरावनो निष्पत्ति खालामनांगौ। अर्थात जे वेदार हि इज ए रियेल ट्राइबेल अर फेक ट्राइबेल। जे बिथाङा गावखौ क्लेम खालामदों जे बिथाङा बर' कसारि होननानै। खिन्थु दिनै जोंहा जनकलाल बिथाङा पेटिसन होनायनि उनाव माखासे जोंहा WPT डिपार्टमेन्टआ मोनसे डिसिसन लाबाय। डिसिसनाव जे हाइकर्टनि अर्डारनि मथे बिथांमोना मोनसे कमिटि कनस्टिटिउट खालामबाय। बेहाय मेम्बारफ्रा जाहैबाय सेक्रेटारि अफ द गभर्नमेन्ट अफ आसाम WPT चेयारमेन, डाइरेक्टर अफ WPT BC मेम्बार, डिरेक्टर अफ वेलफेयार SC मेम्बार, एडिशनेल सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि अफ गभर्नमेन्ट अफ आसाम WPT BC मेम्बार सेक्रेटारि, सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस CID आसाम आरो जइन्ट डिरेक्टर अफ AIRTCN SC मेम्बार। दा फैयै फैयै मा जाफैखो बेहाय सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस CID बिथाङा तदन्त खालामनानै बिथाङा प्रतिवेदन होबाय जे बिथांनि जिथु फेमिलि बेकग्राउन्ड बि आगोलनिफ्रायनो ST बेकग्राउन्डनि मानसिया नंखाथारा। बे जायखौ जों हरुकस होननानै बुङो बिथांनिसो। बेहाय मा होदों जे डेट अफ फाइन्डिं अफ द एनक्वायरि रिपर्ट डेटेड 4/3/2020 it is clearly established that Soroniya Kumar belongs to Kost community and he and his family member using Das and Deka which does not fall under the category of Boro Kosari. Sri Nobokumar Soroniya was born in Digli Par village. His father name was late Lokhikanto Das alias Horukos. The name of his grandfather was late Selaram Das. The name of this mother is Srimati Deepika Baladas, whose marriage was not conducted as per the ritual of Boros and Ravas. All these facts have come to the light during the inquiry from the revenue official and revenue record. दा बिनिफ्राय बे तदन्तआ जाहैबाय मा नों आं खालामनाय नङा। बे जाहैबाय सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस CID नि बिथांमोना तदन्त खालामनानै अलरेडि गभर्नमेन्ट अफ आसामाव दाखिल खालामबाय। दा खालि बेखौ मा होनदों दाख्लैबावै हियारिं मोनसे जानानै थांबावबाय दे अनारेबल कर्टआव जे बेखौ मास मोननैनि गेजेरावनो फोजोबनांगौ जे बिथाङा बर' कसारि कमिउनिटि नंगौना नङा। खिन्थु तदन्तआव जों दा मोनफैबाय बिथाङा सरनिया कसारिनि बा बर' कसारि मानसिनि। हि इज ए फेक ST
मानो होनबा बिथाङा जों बिनि बे तदन्तनि बादैबो जों मोनसे बुस्थुखौ बिथांनि जिथु एक्टिभिटिस नर्मेल एक्टिभिटिस जिथु पलिटिकेल केरियारनि बिथाङा एक्टिभिटिस बिथाङा नट एन्टि ट्राइबेल आं एन्टि ट्राइबेल बुङा हि इज एन्टि बर' बिनि सेन्टिमेन्टआ बिथाङा बर' कसारि होननानै गाव क्लेम खालामनो बाट अल हिज क्लेम्स आर एन्टि बर' बिथाङा अबर'नि नेतृत्व होबाय थायो अबर' होनबाय थायो गावखौनो दा बेहायबो जोंहा मोनसे बे जेनेरेलाइज जों मोनसे एसुमसन लानो हायो जे बिथाङा जे बर' ट्राइबेल सेन्टिमेन्टनि मानसि नंखाथारा आरो अलरेडि कर्टआव तदन्त खालामनो जिथु रिपर्ट बे रिपर्टखौ होजोब्बाय दा अनारेबल कर्टआ दाख्लै मोनसे राय होबाय जे बेखौ मास मोननैनि गेजेरावनो कमप्लिट फोजोबनांगौ दा बेनो मोजां खौराङा जे जोङो भबिष्यतआव हिरा सर'निया गावखौ ट्राइबेल होननानै बा गावखौ बर' कसारि होननानै क्लेम खालामनो हानाय नंला आरो बेखौ अनारेबल कर्टआ थाबैनो डिसप'ज खालामनो होदों मानो होनबा उइदिन 2 months जे बे ओरैनो पेन्डिं बोसोरथाम गाहाम पेन्डिं खालामना दोनबाय खिन्थु जोंनो लास्टआव फैबाय जुदिहाय लेटबाबो जों मोजां फिथाइखौ मोनगोन होननानै साननो हायो मानो होनबा लास्टआव मा होदों अनारेबल कर्टआ रायखौ ओरैबायदि होबाय नै लास्ट नाम्बार कलमाव जे according to the writ petition stands dismissed. However, the petitioner has submitted a complaint to respondent number 3 of 11 that the respondent number 3 is directed to take decision to petitioner complaint on date 11/6/2019. अर्थात 11/6/2019 आव जोंहा जनकलाल बरगयारि बिथाङा रिटायार्ड IRS अफिसारमोन बिथाङा मोनसे पेटिसन फाइल खालामदोंमोन बिनि सायाव दा बेखौ होनदों जे within a period of 2 months from the date of receipt of a certified copy of the order and communicated its decision to petitioner. मैया जोङो सेक्रेटारि अफिसाव थांनानै गासिबो बेखौ जनायनानै फैबाय आरो होनानै फैबाय अर्डारखौ लोगोसे जों कमिशनारखौबो लोगो हमहैदोंमोन बिथाङा गैयामोन दा जों आसा खालामो बे मास मोननैनि गेजेराव बे जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे मोजां खौराङा फैगोन होननानै जों बेखौ आसा खालामनो हायो आरो बेखौ जोंहा मिस्टार बिमल एडभकेट बिमल गयारि जों लोगोसे जोङो बिथांनि ग्रुप जोङो बेखौ फाइल खालामदोंमोन बिथाङा मोजां रिजाल्टखौनो होफैनो हादों दा जों आसा खालामो जे फैगोन बोसोराव जोंनि राजनितिक बिथिङाव जाहाथे जोंनि ट्राइबेलफोरनि बिरुद्धै बेफोरबायदि मावनो हानाय नङा होननानै जों आसा खालामो आरो मानो होनबा जुदिहे सर'निया हिरा सर'निया अर्थात बिथाङा गावखौनो सर'निया क्लेम खालामना लादों बर' कसारिबो क्लेम खालामना लादों वेरेस दिनै बिथांनि तदन्त खालामना मोनबाय जे हरु कस बिथाङा जुदि एसटि मारबा हरु कसनि बिथोराव अनलि हिरा सर'नियाल' एसटि मोननांगौ ना आदार हरु कसनि मानसिफोरा माने एसटि मोनाखै दा कुइसना बेहायसो देर आर भेरियास हरु कस दंबावो बिथांमोननो माने एसटि होनो हायाखै होनबा आरो बेजों लोगोसे जोंहा ट्राइबेल दैदेनगिरि जेरै जों आगोलनि एसटि सार्टिफिकेट जाय इसु खालामदोंमोन बिथांमोनाबो जाहाथे फैगोन सानफ्राव बेफोरबायदि खुनु दिन सालिजारि खालामा तदन्त खालामा सोरनिबा रं पार्सननि आखायाव जोङो दिनै जाहाथे कास्ट सार्टिफिकेटआ गोलैया दिनै रं पार्सननि थाखाय कास्ट सार्टिफिकेट गोलैनायनि थाखायनोथ' दिनै बे अबस्थायाव जानानै फैदों जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदिखौ जोंहा जाय जोंनि ट्राइबेल सार्टिफिकेट इसु खालामदोंमोन बिथांमोनाबो जाहाथे बेखौ मोनसे सिनसियार लायो आरो अभारअल जे रियेल जेनुइन एसटि बिथांमोना जाहाथे कास्ट सार्टिफिकेटखौ मोनो आंनि खावलायनाया बिसो दिनै नब कुमार सार माबाफोर एक्सन जागोन निश्चय बिथांमोननि सायावबो एक्सनखौ लागोन मानो लाया जानो कारन दिनै हाइकर्टआनो दिनै मास मोननैनि टाइम होबाय जे मास मोननैनि गेजेराव हिरा सर'नियानि सार्टिफिकेटआ जे फेक नंगौना नङा बेखौ मास मोननैनि गेजेरावनो फोजोबनो हाबाय इतिमध्ये अलरेडि तदन्त खालामनानै CID अलरेडि रिपर्ट होबाय जे बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ फेक बर' कसारि नङा होननानै गथिखे जों मोजां फिथाइखौसो जों नेनानै दङ दा बेहायनो मोनसे खावलायनाय जे जिहेतु जोंहा सार्टिफिकेट इसु खालामग्रा अल आसाम ट्राइबेल संघ दङमोन जाहाथे दा जोंनि दैदेनगिरि बिथां आदित्य खाख्लारि मानव गेदेर आदित्य खाख्लारि दा बिथांमोना मोनसे क्लियार स्टेन्ड लानांगौ जे बिथांमोना जाहाथे इयुनाव कास्ट सार्टिफिकेटआ रं पार्सननि आखायाव थाङा बिनि थाखायनो आङो आरो लोगोसे बेहाय आं मोनसे खावलायनो लुबैदों जे जोंनि लिडार्सफ्रा अन्तत' एटलिस्ट नैबे अबस्थायाव जिहेतु मोनसे बिराद क्रिटिकेल अबस्था दा नैबे जेरै कास्ट सार्टिफिकेटनि प्रब्लेमा दिनै फिथाइ थायनो नागिरगासिनो दङ बे गासिबो दल संगठन जोंनि बर'नि जेसेबां दल संगठन साख्रिआवलानिफ्राय लानानै एबसुनिफ्राय लानानै बनसुनिफ्राय लानानै आबादारिनिफ्राय लानानै जेसेबां दल संगठन दङ नैबे एटलिस्ट
एट द लास्ट मोमेन्टआव दिनै जुदि हां मोनां मोनां जानानै फैदों जों बे अबस्थायाव जिउयै माहामै बारसोमनानै बिथांनि कास्ट सार्टिफिकेटआ जे प्रमान जानो थांगासिनो दं बयबो बारसोमनांगौ आरो बयबो मदद होनांगौ बेहाय जों मालाबा दा बे दासनि बेलायावथ' जोंहा कनफिउजन जानानै दं मानो होनबा दासाव दङ ओरैबायदि दास दङ दा नोङो जोंहा उरिष्यानि दासबो दङ जायखौ उरियानि दास होननानै बुङो आरो बिनि गेजेराव बाङालिनिबो दास दङ हारसानिबो दास दङ मदाहिनिबो दास दङ दा बिनि गेजेराव सरनिया कसारिनिबो दास दङ आरो बिनि गेजेराव जोंनि गोदोनि आबै आबौ एगजाम्पल जोंहानो मिनिस्टार जानानै थांबाय गोदो रेखारानि दास बर' बिथांमोनाथ' पियर बर'थार खिन्थु माखासे जिथु सकल जोंनि सभेनिस्ट मेन्टेलिटियाव बिथांमोना गावनि जाथिखौ गिनानै बिथांमोना दिनै बै समाव दास लिरना लानांगौ गाव गावनि सेफटिखौ लानानै बिथांमोना दास लादोंमोन नाथाय दा समाय जाबाय जिहेतु जों समा खावलायफिनबाय जों ज' जानांगौ आरो गावबा गावनि टाइटेलखौ जों थिग लानानै जोङो जातिगत प्रमानखौ जों लानांगौ